गिबियावनो जोंनि गेजेरसिम थानाय आफा इसोरखौ हामबाय होननानै बुङो आरो दिनै बे गासै हाबाफारिखौ जोङो मावलांनो थाखाय आरोबाव आङो इसोरखौ हामबाय होननानै आजावना लाबाय। बे समाव बिथांमोननि थाखाय मा होनना बुंदों जोङो इसोरनि गाहाम रादाब इसोरनि बायफोरनिफ्राय जे माने मोनथाम बायदों माब्लाबा जों नायगोन बेनिफ्राय जोङो आर'जआव थांगोन। जोङो गिबियावनो जोंनि जे इसोरा दिनै बिथांमोनखौ सायख'बाय आरो सायख'नानै बिसोरखौ लिंनानै लाबोबाय गावनि दिनैहाय खामानि मावनो थाखाय आरो दिनै बे खामानि मावनो थाखाय लिंनानै लाबोजानाय बिथांमोनखौ जों बयबो सिगाङावनो जोङो मिथिबाय एबा नुनो मोनबाय। दिनै सिगांनि आगदाथिंजाय थांनाय जाबाय जोंहा मानगोनां बिथांखौ जोङो रेभारेन्ड अर्डिनेसन होगोन। बिनि उनावहाय जोङो सेकेन्डआवहाय बिथांखौ पास्टर दिनैहाय लाइसेन्स होगोन आरो बिनि थार्डआवहाय जोंहा जाहैबाय मा होननानै बुंदों एभान्जेलिस्ट लाइसेन्स बिथांनो होनाय जागोन आरो लास्टआवहाय जोंहा दङ जाहैबाय जे पास्टर लाइसेन्स बिथांनो जोङो होगोन। दा बे होनायाव जोङो दिनैहाय इसोरनि गेदेर आशीर्बाद नांगौ आरो इसोरनि मदद नांगौ। बेनि थाखाय जोङो इसोरनि गाहाम बाथ्राखौहाय आङो मोनथाम दिनै आयदाजोंहाय माने फरायनानै बिथांमोननि थाखाय जोङो आर'ज खालामगोन। दा बेखायनो आङो सिगाङावनो दिनैहाय बेबायदिनो बाइबेलखौहाय जों फरायनो रमियानिफ्राय लानानै रमिया 12हाय जोङो बिनिफ्राय फरायगोन आरो जोङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ नायखांनानै जोङो Praise the Lord. फोरबो बाखनाय जाथे जों फोरबोखौ खनथाम बाखनायो। Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. फोरबोनि मुङै रमिया chapter 12 verse 1-2 रमिनि लिरनाय 12हाय 1-2 फोरखौल' फरायगोन। भाइ ओरैबायदि लिरदों जाहैबाय बिनिखायनो भाइफोर आङो नोंसोरखौ बानजायो इसोरनि गिदिर दयाजों नोंसोरनि मोदोमफोरखौ गोथार इसोरनो हामजाजानाय बुलि बादि होदो होननानै बेनो नोंसोरनि सैथोयै इसोरखौ खुलुमनाय आरो नोंसोरो बे संसारनि बादि दाजा नाथाय गोसोनि गोदान जानायजों सोलायजा। नोंसोरो इसोरनि गोसोआ मा बे जाबाय मोजां हामजाजानाय आरो गुर गनायखौ आनजाद नायनानै मिथिनाय बादि। इसोरा जोंनि बे बाइकखौ फरायनायाव बरायथोंसै। आं गुसुङै प्रार्थना खालामनि। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah. इसोर आफाखौ दाना हामबाय होनदों। नों गेदेरथार अननायजों प्रभु जिसु आफा दानि बे मोजांथार फुंबिलिखौ जों मोननो हादों। बे समाव आरज खालामदों बिसोरनि प्रभु जिसु जाय बिथांमोनखौ जोङो दिनै आफा दिनै बेबायदिनो लिंबोबाय सायख'नानै लाबोबाय आफा नोंनि गेदेर हाबा मावनो थाखाय आफा बिथांमोनखौहाय नोंनि आखायाव गथायनो थाखाय नोङो जे आंनो बिबान होबाय। नैबे नोंनि गासै बिसब दास दासिफोरा दिनैहाय आफा दिनै बे नोंनि गेदेर हाबाखौ जाहाथे मावलांनो हायो बिथांमोनखौ प्रभु जिसु आफा जे नोंनि बे फंनैसो बाथ्राजों बुंगोन बेनि सायाव नोङो दिनै सहाय खालामदो आरो नोंनि गोथारथिजों प्रभु जिसुनो मदद खालामदो। फै आफा इसोर दानो बे समाव दिनै नोंनि गोथां बाइबेल फरायनायनि सायाव नोङो दिनै बोर होदो आरो बेनि जुगिदिनो जोङो दिनै साफ्रोमबो नोंनि प्रभु जिसु थार खामानिखौ सैथो खामानिखौ आफा दिनै मावलांनो थाखाय गाव गावखौ डेडिकेट खालामनो हायो आरो गथायनो हायो। बेनि थाखाय आफा नोंनाव खावलायदों। फै आफा नोंजों लोगोसे दा आरो बे सफैनो हानाय आरो गसंनानै थानाय जाय बिथांमोनखौ सायख'नानै लाबोबाय नों बिथांमोनजों लोगोसे थादो। जेसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय। आमेन। Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. जोङो भाइ मोननो हादों इसोरनि गाहाम बाथ्राया जे ओरैबायदि होनना बुंदों बेनिखायनो भाइफोर होननानै बुंदों आं नोंसोरखौ बानजायो इसोरनि गिदिर दयाजों नोंसोरनि मोदोमफोरखौ गोथां होननानै बुंदों। नाम्बार 1 गोथां एखेबारे गोथै जायोब्ला खिन्थु जानाय नङा। गोथै जोंनि देहाफ्रा फार्स्टआवहाय गोख्रों जानांगोन। जोंनि देहाफ्रा जोंनि बेबायदिनो जेरावबो
गुदुं जानांगोन गोख्रों जानांगोन इसोरनि खामानि मावनायावहाय जुदि जोङो दिनै बेमारि जायोब्ला माबा मोनसे जायोब्ला जोङो दिनैहाय इसोरनि खामानिखौ जोङो मावनो हानाय नङा गाबोनबो माबा प्रग्राम जागोन नैलाय आं लोमजादों समहालागै प्रग्राम जागोन नैलाय आं बेबायदि जादों ना बेबायदिबो जानाय नङा এতিয়া আমি ঈশ্বৰৰ বাক্যটো পঢ়িছে ৰমিয়া চেপ্টাৰ 12 ভাৰ্চ 1 তে তাতে প্ৰথমতে কৈছে নাম্বাৰ 1 তে কৈছে নিজৰ শৰীৰটো যে ঈশ্বৰে আমাক মাতিলে ঈশ্বৰে আমাক বাছি ল'লে আৰু এইটো ঈশ্বৰৰ কাৰণে আমাৰ যে শৰীৰ সেইটো শৰীৰটো একে জীৱিত ঈশ্বৰক মানে দিব লাগে বুলি কৈছে সদায় আজি কৰবা প্ৰগ্ৰাম হৈছে বা নেক্সট প্ৰগ্ৰাম হ'ব এই প্ৰগ্ৰামতে যদি যাব নোৱাৰিলে মই এনেকুৱা হৈছে মোৰ শৰীৰ ঠিক নহয় মোৰ গাঁও ভাল নহয় এনেকুৱা ক'লে নহ'ব না বিশ্বাসীবিলাক ৰখি থাকিব এই আমাৰ মাজত ৰেভাৰেণ্ড আহি আছে বিশ্বাসীবিলাক বাট চাই থাকিব প্ৰাৰ্থনা কৰি থাকিব এই আমাৰ মাজত পাষ্টৰ আহি আছে না এনেকুৱা কৈ পেলাই বাট চাই থাকিব সেইটো সময়ত যদি আমি নিজকে যদি দিব নোৱাৰিলে বা উপস্থিত কৰিব নোৱাৰিলে কিমান আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক হ'ব আৰু আমাৰ চাৰ্চবিলাকৰ কাৰণে ৰখি থকা কাৰণবিলাকৰ কাৰণে এইটো কিমান দুখ লগা কথা হ'ব এইটো কাৰণে কৈছে আমাৰ শৰীৰটো প্ৰথমতে একেবাৰে জীৱিত ঈশ্বৰক মানে দি পেলাই নিজকে ষ্ট্ৰং কৰিব লাগিব চিন্তা কৰিব লাগিব নাম্বাৰ 2 গোথাৰ পবিত্ৰ হোলিনেছ না আমি ঈশ্বৰৰ কাম কৰা মানুহবিলাক ফাৰ্ষ্টে আমি এজন এটা ষ্টাৰৰ নিচিনা না মুন নিচিনা চান নিচিনা আমি হ'ব লাগিব চাফা পবিত্ৰ আমি হ'ব লাগিব আৰু পবিত্ৰ হৈ পেলাইহে আমি ঈশ্বৰৰ কামটো কৰিব লাগিব যদি আমি নিজে পবিত্ৰ নহয় যদি আমি নিজে যদি ভাল নহয় তেনেহ'লে আমি কেনেকৈ বেলেগত আমি আনিব পাৰিব বা বেলেগৰ মাজত আমি কেনেকৈ থিয় হৈ পেলাই ঈশ্বৰৰ কামটো কৰিব পাৰিব বা ক'ব পাৰিব এডভাইচ দিব পাৰিব বুজাব পাৰিব না নহ'লে যদি আমি নিজে ভাল যদি নহয় তেনেহ'লে আমি নিজে চৰম ক'ব লগা হ'ব এইটো কাৰণে পবিত্ৰ আমি পবিত্ৰ হ'ব লাগে ভাল হ'ব লাগে যেনেকৈ চাফা নিজৰ গাঁৱত ৰাখে তেনেকৈ হ'ব লাগে মনটো চাফা হ'ব লাগিব চব লগত মিলা মিলি কাম কৰি পেলাই থাকিব লাগিব চবকে ফ্ৰেণ্ড কৰিব লাগিব আৰু এইটো নাম্বাৰ 2 আৰু ইছনে হামজা জানাই বুলি বাজি হৃদয় বুলি চেক্ৰিফাইচ নিজকে চেক্ৰিফাইচ কৰিব লাগিব আমি অনেক মানুহ ৰেভাৰেণ্ড পাষ্টৰ বিশ্ববিলাক আছে বা বেলেগ বেলেগ আছে ঈশ্বৰৰ কাম কৰা এভাঞ্জেলিষ্টবিলাক আছে নিজকে দিব নাপায় ভয় খায় চিচুৱেশ্যন বেয়া আছে দে আমি নাযাম চিচুৱেশ্যন এনেকুৱা আছে আমি ইয়াতে যাইলে কিবা হ'ব নেকি না ৰাস্তাত কিবা হ'ব নেকি এই কিবা নহ'লে কিবা হ'ব নেকি ঠিক নহয় এনেকুৱা নহয় একেবাৰে ইয়াতে কৈছে নিজৰ গাঁৱটো নিজৰ চব্জি আছে এইটো নিজকে কি হ'ব ঈশ্বৰৰ ইচ্ছা না যেনে তেনে হ'লেও যাম এনেকুৱা হ'ব লাগে চেক্ৰিফাইচ কৰিব লাগে বুলি কৈছে নিজকে বলিদান কৰিব লাগে যেনে নহওক এইটো এনেকুৱা কৈ আছে এইটো কাৰণে এইটো শুনিব লাগে আবার নিজকে দিব লাগে বেলেগ ঈশ্বৰনি থাকে সৈতে ঈশ্বৰক খুলুমনাই তেতিয়া হ'লেহে আমি ভালকৈ ঈশ্বৰক মানে সেৱা কৰা হ'ব বুলি কৈছে থাকিহে ঈশ্বৰে আমাৰ পৰা খুজি আছে আৰু আশা কৰি আছে আৰু ঈশ্বৰে বেচুঞ্চনি বাজি দাদা নাম্বাৰ 4 এইটো পৃথিৱীৰ মানুহ নিচিনা আপোনালোকে নহ'বা বুলি কৈছে পৃথিৱীৰ মানুহ কেনেকৈ আছে আমি চব জানে আৰু ক'ব লগা নাই ইয়াতে এক্সপ্লেইন কৰিব লগা নাই কাৰণ পৃথিৱী আৰু স্বৰ্গ না স্বৰ্গ আৰু পৃথিৱী যেনেকৈ আমি দেখা নাপাম ঠিক তেনেকৈ ঈশ্বৰ এইটো পৃথিৱী আৰু ঈশ্বৰৰ লগত থকাটো মানে
পবিত্ৰ সেইটো মাজত আমি নিজকে ঠিক কৰিব লাগিব এইটো পৃথিৱীৰ মানুহ যেনেকৈ আচৰণ কৰে এইটো পৃথিৱীৰ মানুহবিলাক কেনেকৈ কাম কৰে এইটো পৃথিৱীৰ মানুহবিলাকে যেনেকৈ কাম কৰে এইটো নিচিনা নহ'ব এইটো নিচিনা নহ'ব আজিৰ পৰা এনেকুৱা হ'ব নালাগিব নহ'লে কোনোবা ক'ব সেই আমাৰ ৰেভাৰেণ্ডটো এনেকুৱা আছে দেই এই এনেকুৱা আছে দেই আমাৰ পাষ্টৰটো এই আমাৰ ইভাঞ্জেলিষ্টটো এনেকুৱা আছে এনেকুৱা নহ'ব তোমালোকে আজিৰ পৰা এটা মানে এক্সাম্পল হ'ব লাগিব আমাৰ যিমান ইয়াতে উপস্থিত হৈ আছে তাৰ মাজত আপোনালোকে এক্সাম্পল এজন মানুহ ভাল মানুহ আমাৰ ৰেভাৰেণ্ডটো ভাল ইভাঞ্জেলিষ্টটো ভাল সেইটো কথাটো আপুনি পাব লাগে नाथाय नोंसोरनि गोदान सोरजि जानाय जानायजों सोलायजा नতুন হ'ব লাগিব আজিৰ পৰা ইনোচেন্ট দিছে ইনোচেন্ট আমি এইবিলাক পাইছে সাব কাউন্সিল পৰা পাইছে চাৰ্চৰ পৰা পাইছে না ওইটো হ'লে এনেই নহয় আমাৰ চাৰ্চ মানুহবিলাক এনেই দিয়া নাই আপোনালোকক এইটো অৰ্ডাৰটো এনেই দিয়া নাই চাৰ্টিফাইডটো এনেই দিয়া নাই ভাল মানুহ হ'ব কাৰণে বাহাল আছে যে এনেকুৱা কৈছে চব কাউন্সিলত আলোচনা কৰিছে ফাইনেল কৰি লৈছে হ'ব এইটো কাম কৰিব পাৰে বা পাৰিব বিশ্বাস আছে এইটোৰ লগত আমাৰ কামটো হ'ব আমাৰ কাউন্সিলটো ভাল হ'ব চাৰ্চবিলাক ভাল হ'ব এইটো আশা লৈ পেলাই আজি তোমালোকৰ কাৰণে এইটো ইউনিভাৰ্চিটি দিছে এইটো তোমালোকে জানিব লাগে এইটো কাৰণে কৈছে যে তোমালোকে নতুন হ'ব লাগিব পুৰণা যদি কিবা আছে না লগ লবি কিবা কিবি যদি আছে তোৰ মনত এইটো চালিব লাগিব নोंसोरो इसोरनि गोसोआ मा God's will इसोरनि गोसोआथ' मालाबा गाज्रि नङा सब समय मोजां बेखौसो लुबैयो नामा इसोरनि गोसोआ मा इसोरनि सा मा अरायबो बेनि उन नोंसोरो दिनैहाय थांनांगौ आरो नोंसोर सोलिनांगोन बे जाबाय मोजां गुड मोजां एखेबारे इसोरनि गोसोआ गाज्रि नङा दा बेबायदि नोंसोरनि गोसोआबो गाज्रि जानो मोननाय नङा आं सदैहे बुंलांसै हामजा जानाय आरो गुर गनायखौ आनजाद नायनानै मिथिनाय बादि जे ভাল দুখী বেয়া দুখী এইটো চাই পেলাই তোমালোকে আজিৰ পৰা কামটো কৰিব লাগিব আৰু আগবাঢ়িব লাগিব নাম্বাৰ 2 আমি কৰিব মালা Book of Psalms chapter 126 dengan Jepun diperkirakan 126 verse 5-6 wahai oरैबायदि लिरदों जायहा मोदै फसरनानै फैयो बिसोरो रंजा बाजा हागोन praise God যিবিলাক মানে ঈশ্বৰৰ যি খেতিয়কে যদি খেতি কৰিবলৈ যায় কিমান দুখ পৰা খেতি কৰিব ইমান পৰা আশা আছে যে আমি এদিন নহয় এদিন আমি ভাল ফচলটো আমি পাম না ভাল ফচল পাব কাৰণে তেওঁ দুখ লৈ পেলাই মানে কামটো কৰে আৰু লাষ্টত মানে পায় না খেতিটো পায় ঠিক এইটো এক্সাম্পলটো দিছে যেনে হ'লে দুখ কৰি পেলাই কষ্ট কৰি পেলাই না চকু পানী ওলাই পেলাই ঈশ্বৰৰ বাক্যটো লৈ পেলাই যদি আপুনি ঘূৰিব তেতিয়াহ'লে লাষ্টত আপুনি সঁচাকে আনন্দিত হ'ব খুশি হ'ব আৰু খুশি হৈ পেলাই তুমি যি কাম কৰিছে সেইটো কামৰ আশীৰ্বাদটো আপুনি পাব जायहा बेगरफोरखौ लानानै गाबै गाबै फोनो ओंखारो बियो सैथो रंजा बाजा दांग्रि लानानै फैफिनगोन ना बजा आथि লৈ পেলাই না ধান কাটিলে আমি আঠি বান্ধে এইটো আঠি এইটো হলে ব্লেসিংস ঈশ্বৰৰ ব্লেসিংস এইটো ব্লেসিংসটো লৈ পেলাই মানে আহিব বুলি কৈছে আপোনাৰ দৰে আপোনাৰ যোগেদি যে মণ্ডলীটো বাঢ়ি যাব আত্মা বাচি যাব যিবিলাক ঈশ্বৰক জানা নাই সেইবিলাকক তুমি আনিব পাৰিব যেতিয়া আপুনি আনি পেলাই মণ্ডলী বনাব পাৰিব ঈশ্বৰৰ ৰাজ্যটো বৃদ্ধি কৰিব পাৰিব তেতিয়াহ'লে তুমি তোমাৰ মনতে আনন্দ হ'ব খুশি হ'ব
8 church more pora hoise aro oi to church 52 more pora more jugide the baptism hoise na onek itadi ei to apni ei to bujibo lage to karone last to ame 23 malani just wait 23 verse sorry chapter eko porinane jenga raslamgön book of Psalm 23 verse 1 up to 6 itu sob tak apni porijin boronya ang poraigen gitponi lidnai just wait ekniफ्राय जों जोबजासे फरायनि ओरैबायदि लिरदों जाहैबाय फोरबोआ आंनि लावखार आंहा थोआ जाथारनाय नङा बियो आंखौ गाजालि बारियाव फुथुयो बियो आंखौ गोजोन होग्रा दैनि जिं जिं गुमबायो बियो आंनि प्राणखौ गोख्रों खालामो बियो गावनि नामनि जुनै आंखौ धोरोमनि लामाजों लिंदेनो आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा praise the Lord आरो मानोना नोङो आंजों लोगोसे दं नोंनि थखन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो नोङो आंखौ नासयग्राफोरनि सिगाङाव आंनि मोखाङाव थोरसिखौ बबाय नोङो आंनि खर'आव थाव फुनबाय आंनि खुरिया बुंफावबाय गमामायै गाहाम आरो मायाया आं गोथाङै थासान्दि आंजों थाफागोन आरो आङो फोरबोनि न'आव लागारबो खामिगोन praise the Lord दिनै नोंथांमोना दिनै बे गासै बाइबेलखौ फल' खालामोब्ला दिनै नामनि सायाव जेसेबांखि आनजाद फैया मानो जेसेबांखि दिनै समस्या फैया मानो इसोरा नोंनि लावखार नोंखौ दैदेनग्रा जागोन जुदि दिनैहाय इसोरनि बे गाहाम बाथ्राफोरखौ लानानै खोनासंनानै जुदि आवगायोब्ला इसोरा नोंनि लावखार जागोन आरो नोंहा मा समस्या दं मानि आंखाल मानि अभाब दिनै बे गासैयावबो इसोरा दिनैहाय थोआ खालामथारनाय नङा आग्लाय बिग्लाय खालामगोन दिनै मा दं गाबोन बिनिफ्राय बांसिन दिनै नोंथांमोननो जगायनानै होगोन दा बेखायनो दिनै सिन्था खालामनानै इसोरनावहाय दिनै नांथाब आरो जोंनि सायाव बा नामनि सायाव गोबां आनजादफोर फैनो हागौ बे आनजादफोरखौ बावैसोबो बुंखाबाय नाथाय दिनै बे आनजादफोरावबो इसोरा नोंनि थाखाय मा होनदों फार्स्टआवनो बुंखादों आंखौ नासयग्राफोरनि सिगाङाव आंनि मोखाङाव थोरसिखौ बबाय ना आनजाद जोंनाव गोबां आनजाद फैयो मोदोमखौ लानानै ना न'खरनिफ्राय फैगोन समाजनिफ्राय फैगोन गोबां रोखोमनि फैगोन दिनै बे आनजादखौ नोङो थोरसि बायदि बना दोनखाबाय नोंनि थाखाय जोंनि थाखाय बा नोंथांनि थाखाय बना दोनखाबाय नाथाय दिनैहाय बेखौहाय मा होननानै बुंदों दिनै इसोरा दिनै नोंथांमोननो देरहासार होनो थाखाय नोङो आंनि खर'आव मानो थाव फुनबाय इसोरनि ब्लेसिं इसोरनि आशीर्बाद दिनै बेखौहाय नोंनि खर'आव इसोरा दिनै लुनानै होखाबाय दिनै बेवहाय नोङो देरहासार जागोन आरो दिनैहाय नामना जि बाथ्राखौ बुंदों आं इसोरनि खामानि मावगोन होननानै बुंदों बे जाबाय इसोरनि गियान आरो बे इसोरनि गियाना दिनै नोंथांमोननि सायाव दिनैहाय बुंफावबाय आग्लाय बिग्लाय जाबाय थोजासे जाबाय गाहाम बाथ्राखौ बुंनो थाखाय गुबुननो बिलाइनो थाखाय राननानै होनो थाखाय नोंथांहा दिनै आग्लाय बिग्लाय जाबाय ना थोजासे जाबाय दा बेखौ नुनो दिनै आग्लाय बिग्लाय जाबाय नोंथाङा जथेस्थ' दिनै इसोरनि आशीर्बादखौ लानानै दिनै मावदो बेनिखायनो लास्टआव बुंनाय जाबाय जे गमामायै गाहाम आरो मायाया आं गोथाङै थासान्दि इसोरा जेसेदिन बे संसाराव नोंथांखौ लाखिगोन आंखौ लाखिगोन बे समसिम मा होनना बुंदों जे इसोरा दिनै नोंथांजों लोगोसे थागोन आरो अरायबो जोबनायावहाय इसोरनि न'आव खामिनो मोनगोन praise the Lord इसोरनि सोरगोरायावहाय जि न' लुखानाय दङ दिनै बाहाय खामिनो मोनगोन बेनिखायनो दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौहाय
आङो बुंनानै बाहाय दोनथ'बाय इसोरा नोंनि सायाव बोर दोंसै दा बे समाव जों आर'जआव थांगोन आङो खावलायगोन जोंनि हामी ঈশ্বৰৰ বাক্যটো কৈ পেলাই ইয়াতে সামৰিছোঁ এতিয়া আমি প্ৰাৰ্থনা কৰিবলৈ গৈ আছোঁ আমি ৰিকুৱেষ্ট কৰি আছে আমাৰ মাননীয় চিফ গেষ্ট Reverend Dr. Entrasa, please come over here. We will pray together. आरो लोगोसे आङो Reverend Jonathan बिनाखौ खावलायदों जोंनि गेजेरावहाय मानगोनां पास्टरफोरबो दङ एरिया पास्टरफोरबो दङ बेनि थाखाय बयबो आर'जआवहाय थाफायो आरो लोगोसे जोंनि जेसेबां बेयाव दैदेनगिरिफोर दं बिथांमोननि थाखाय जोङो आर'ज खालामनायाव बयबो आर'जआव गोसोखांफायो आरो जोङो दिनैहाय बिथांमोनखौ इसोरनि रायजोनि थाखाय जोङो इसोरनावहाय गथायगोन आरो बिथांमोननि गेजेराव जोङो थिनहरगोन जाहाथे बिथांमोना जोंनिहाय इसोरनि खामानिखौ मोजाङै मावहैनो हायो दा बिनि थाखाय जोबोद যে আমি ঈশ্বরক তিনবার প্রার্থনা করিব আর দেবর কারণে আমি প্রার্থনা করিব Angkat. Jadi जोङो दिनै बिथांमोनखौहाय हान्थु खरायनाय जादों उनाव खमा खालामदो आरो लोगोसे आङो मोनसे मिथिहोनो सानबावदों खावलायबावनो दिनैहाय जोङो we can prepare for them the dress so we are sorry for that जोङो आं खावलायदों जों बिथांमोननि dress गानहोनांगौमोन दा बेखौ जोङो थामथिं खालामनो हायासै जोंनि एस'आ बेनि थाखाय आंखौ माबिग्रोबाय लोगोसे बिथांमोना दा जे माने समायखिरा लानायनि जे बिलाइखौ जों बिथांमोना रानना होदों बिथांमोना बेखौ फरायनानै जोंनि सिगाङाव गाव गावनो होगोन आं मुस्रि आजै बसुमतारी दीपा नरेश्वर बसुमतारी गामि मिनुबि लासो बगाजुलि थाना ढेकियाजुलि जिल्ला सनितपुर आसाम आं दिनै 12 फेब्रुवारि 2022 मायथाइनि 11 रिंगायाव इसोरनि गाहाम रादाबनि हाबा मावग्रा महरै अल इन्डिया बर' ख्रिस्टान लेबार सार्च एस'सिएशननि नेमखान्थि बायदि मानिनानै मावलांनो आरो फोरबोनि हाबा मावनायाव जेंना जेंगोना फैब्लाबो मावफुंलांनो दिनै बयनिबो सिगाङाव बिफा बिसा गोथों जोंनि मुङै समायखिरा लाबाय आङो नोंथांनि फोथायनायखौ आं श्री
बिलिफां वारि, बिफा थानेश्वर वारि, गामि जारगाव, दासो गलागाव, थाना सिमला, जिल्ला बाक्सा। आं दिनै 12 फेब्रुवारि 2022 मायथाइनि 11 रिंगायाव इसोरनि गाहाम रादाबनि हाबा मावग्रा महरै अल इन्डिया बर' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशननि नेमखान्थि बायदि मानिनानै मावलांनो आरो फोरबोनि हाबा मावनायाव जेंना फैब्लाबो मावफुंलांनो दिनै बयनिबो सिगाङाव बिफा फिसा गोथार जिउनि मुङै समायखिरा लाबाय। आमेन। नोंथांनि फोथायजाग्रा बिलिफां वारि। Praise the Lord. Praise the Lord. आं मुस्रि हनस बसुमतारी, बिफा बिरेन बसुमतारी, गामि निनबि, पसबि सौगाजुलि, जिज्ञाजुलि, जिल्ला सनितपुर, आसाम। आं दिनै 12 फेब्रुवारि 2022 मायथाइनि 11 बाजि रिंगायाव फोरबोनि गाहाम रादाबनि हाबा मावग्रा महरै अल इन्डिया बर' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशननि नेमखान्थि बायदि मानिनानै मावलांनो आरो फोरबोनि हाबा मावनो जेंना गैया फैब्लाबो मावलांनो दिनै बयनिबो सिगाङाव बिफा फिसा आरो गोथार जिउनि मुङै समायखिरा लाबाय। आमेन। नोंनि नाम नोंथांनि फोथायजाग्रा नोंथांनि फोथायजाग्रा मुस्रि हनस बसुमतारी। Praise the Lord. आं मुस्रि आनखेत वारि, बिफा लेट मकेन वारि, गामि थाइगेरगुरि, लासो उदुरिलगा, थाना राङापारा, जिल्ला सनितपुर। आं दिनै 12 फेब्रुवारि 2022 मायथाइ 11 रिंगायाव इसोरनि गाहाम रादाबखौ हाबा मावग्रा महरै अल इन्डिया बर' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशननि नेमखान्थि बायदि मानिनानै मावलांनो आरो फोरबोनि हाबा मावनायाव जेंना जेंसि फैब्लाबो मावफुंलांनो दिनै बयनिबो सिगाङाव बिफा फिसा आरो गोथार जिउनि मुङै समायखिरा लाबाय। आमेन। नोंथांनि फोथायजाग्रा नोंनि नाम जे आनखेत वारि। समायखिरा लानाय। आं मुस्रि दिपेन बसुमतारी, बिफा लेट रनेन्द्र बसुमतारी, गामि 1 नं आनन्दपुर, पस्ट अफिस बेरमपुर, थाना गहपुर, जिल्ला बिश्वनाथ चारियाली। आं दिनै 12 फेब्रुवारि 2022 मायथाइनि 11 बाजि रिंगायाव इसोरनि गाहाम रादाबनि हाबा मावफुंनो मावग्रा
Mahari Mori, All India Mono Christian Legal Church Association, name country body, Mani Ane, Maulana, Are, Perkuli, Aba, Maulai, Kena, Kena, Biblawe, Maulanda, Inai, Oiniver, Sigao, Ipa, Isha, Ketaji, Mulai, Somai, Ira, Lalai, Jabai, Amen. Dan kami ini berkaitan depend maksudnya. जाने प्रार्थना रोजा हमारे बड़े लाखों कामों की खुशियाँ से प्रार्थना करबो आरो जिमान जेठी आसे उपस्थित আমি কেবল কারণে প্রার্থনা করে কইতেছি প্রার্থনা করতে ক্ষেত্র করবো প্রার্থনা